9निफ्राय 12 नबेम्बरसिम गासै सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफ्रा बन्द थागोन। बयबो सांग्रां जा। रायजोआव फिन गिख्रंथाव थासारि लाबोदों डेंगु थाम्फैया। सा 338 सुबुंफोरनि देहायाव गिख्रंथाव डेंगु थाम्फैनि गोहोम खोलैनायखौ मोन्दों। बेनि गेजेराव 3 सुबुंफोरा जिउबो गोमानांबाय। बेबादि गिख्रंथाव गोहोम खोलैनायखौ नुनो मोन्दों कार्बि आलंनि दिफुआव। गिख्रंथाव थासारिखौनो लानानै कार्बि आलं जिल्ला सामलायगिरिया गोख्रों थांखि लादों। कार्बि आलं जिल्लायाव दिनैनिफ्राय सानबानि थाखाय फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनानै होथ'बाय। बोहैथि दाननि 8निफ्राय 12 खालारसिम गासैबो सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफोरखौ बन्द खालामथ'बाय आरो बेखौ कार्बि आलं जिल्ला सामलायगिरिया गोख्रों थांखि लानानै फोसावबाय। दाइननिफ्राय 12 नबेम्बरसिम गासै सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफ्रा बन्द थागोन। बयबो सांग्रां जा। रायजोआव फिन गिख्रंथाव थासारि लाबोदों डेंगु थाम्फैया। सा 338 सुबुंफोरनि देहायाव गिख्रंथाव डेंगु थाम्फैनि गोहोम खोलैनायखौ मोन्दों। बेनि गेजेराव 3 सुबुंफोरा जिउबो गोमानांबाय। बेबादि गिख्रंथाव गोहोम खोलैनायखौ नुनो मोन्दों कार्बि आलंनि दिफुआव। गिख्रंथाव थासारिखौनो लानानै कार्बि आलं जिल्ला सामलायगिरिया गोख्रों थांखि लादों। कार्बि आलं जिल्लायाव दिनैनिफ्राय सानबानि थाखाय फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनानै होथ'बाय। बोहैथि दाननि 8निफ्राय 12 खालारसिम गासैबो सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफोरखौ बन्द खालामथ'बाय आरो बेखौ कार्बि आलं जिल्ला सामलायगिरिया गोख्रों थांखि लानानै फोसावबाय। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।